पार्किंआव नायदो माबायदि गारि जाखाना दं मलनि खाथिनि पार्किं बिराद बिजि दिनै सानडे नालाय हेलौ गाइस दसे बेरायनो फैदों मोनाबिलिनि नै बोरै मानसिफ्रा आरे हाय बोलो जोङो एसे आगोथिया फैनाय जाबाय दै बे नैबे मलनि लामा आरोना लामा मलनि साइडनि लामा एसे आगोथिया फैनाय जाबाय नङाबा नाय लोगोफोर मलखौ ओरैबादि मोजां साजायना दोनदो बेफोराव दा गुटे लाइट जोंजोबगोन आरो नैबेफोरबो बेफोर गासैबो अकमान आगतियाके आहिलु ना आमी नङाबा गासैफोर बिराद मोजां जोंजोबगौमोन आरो अकमान आगतियाके আহিলে অকমান লেটকে আহিলে হয় কিটা গুটেই জ্বলিলে হয় পুরা কালির মোর ভিডিও এটা আছে কিবা করে সানডে আগে সানডে যাও মানে মাইबा मोनसे मुड गाज्रि जाना थायोबा गोसोआव दुखु नांना थायोबा बेवहाय बेरायनो फैनांगौ बिराद मोजां हेभिनो बेवहाय शान्तिनो जिरायना थानो हायो आरो एसे सिगाङाव गार्डेन बायदि मोनगोन पार्क बेवहाय बिराद बिजि दिनै सानडे नालाय কি বটল লব দিলে নেকি ini botol panas ini panas oh bisa ya oh yang biasa bas kalau itu बेवहाय जरा जरा जिरायना थाग्रा जायगा आरो हेभिनो बेबो मोनसे गेट ओमफ्राय मोनसे गेट दंबावो दिनै सानडे नालाय माबायाव पार्कआव नायदो आरो पार्कआव नङा पार्किंआव दा बावदो पार्किंआव नाय आरो पार्किंआव नायदो माबायदि गारि जाखाना दं मलनि खाथिनि पार्किं सासेया नै जगिं खालामगासिनोसै बगिगासिनोसै मलनि नामा बेयो ओइ मा होनदोंमोनलै मला प्रजन मल मलनि नामखौ आं जेरावबो लिरनायखौ नुवाखै बै सायाव दङ खोमा ओंखायनो नुहुरा तामिलनाडुनि कयम्बाटुर डिस्ट्रिक्टनि सिनाबादामपट्टि नामा बे जायगायाव दङ आरोना बे मला नैबे माबाया पार्किंआ सानडेयावल' बेबायदि गारि जायो दे बे पार्किंआ एकदम गारि फानग्रा बायदि मोनलायलांगोन फेसबुकनि बिथाङा ओमफ्राय फट' मोर चेनेलर नामটো दा बसुमतारी वे आपको माने एकदम माने सब्सक्राइब bilang orang link do माने description do माने link dia आपको माने support bilang membantu saya lagi आपको belum sih ya bilang jadi kan sih माने belum dia tahu